दायो आङो दुगैखांबाय थान्दा गुसु दै खानायबो लोबबाय नै। हाय गाइस, खुलुमबाय गासिखौबो आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावहरनाय थाबाय। दायो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। न'नि बाथौआवबो खाला लगायनानै लाबाय आरो ओंखाम संग्रायावबो दायो आङो लागानखौ लायनो थांसै, नायलांबाय थादो। नै दायो आङो दै सारग्रोना लाबाय, बेनि उनाव धुपखौबो सावना लानोसै। जा सान्दुं गोसा, बारबो खोलो खोलो बारथारदो, सलायानो गोमोरां गोमोरां जालायलायनाय। आरो बांद्राय खाथियाव लगायना लाबाथाय आरो माइफोरखौ खामलांजानो गिनांगोनदै। आङो फार्स्ट टाइम आरोना बिदि लागान लायनाय ना मा होनो, बिदि आङो लायफेरनोबो मोनाखै, एबारसो फार्स्ट टाइम। नोंसोरबो सोरबाफोर लायबायबा मिथिगोन, आं एबारसो फार्स्ट टाइम। जुदि आंनि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर, माने फार्स्ट नालाय रोङा मोनो। खोन्थाहर दे आंना जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा। जा बार बारखादोना, गोमोरांनो, बेनि सायाव सान्दुंआबो होख्रावथारदो। बेलेगफोरा मादि हायोबा, आयु थैखागोनसो। हौवाफोरासो मिथिगो दे आरो न', सान्दुं गोसायाव माइ हानाय आरो रोगानाय बेसे खस्थ', नाराफोराबो बौलाबायो। मिथियामोन, दासो मिथिबाय आरोना। आङो खुलुमग्रोना लाबाय, दाना हानोसै। मोननै लाबोदो आङो, ओंखाम संग्रानि माइनावआव मोनसे, बे जाबाय ओंखाम संग्रानि माइनावनि मोनसे, आरो आङो मोनसे बाव आरो बाख्रियाव दोननोबो हानानै लाखानोसै। बाख्रियाव मोनसे, ओंखाम संग्रायाव मोनसे। दायो जाबाय आंनि हानाया। दाना बेखौ खर' सायाव रुजुनानै लाबोनांगौ आरोना। खर' सायाव रुजुना लाबोनाय टाइमाव गुबुनखौ माथोबो होनो मोना ना मानो,
मिथियानोखामोन गुबुनखौ माथो होनो मोनानो रायज्लायनो मोनानो जिरायनो लाना फैदो इदिनो सिरि सिरि फैबाय थानांगोन आरो स' दायो न'सिम फैनोसै माथो होनो मोना नालाय ओंखायनो इंगितसो खालामलायबावबाय माथो होनो मोनैखाय So thank you guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनानै हो दायो न' मोनफैबाय दायो बेखौ ओंखाम संग्रायाव मोनसे आरो बाख्रियाव मोनसे दोननोसै